बैसागु मेथाइ प्लिज जाबाय दे देग्लाय गिबि खेबनि थाखाय बिनानावा गावनि सिनायथिखौ हो नाथाय सिनायथि होनायनि सिगां मोनसे कन्डिशन फाग्लाया लाजिथाराबो ओरै बुंनांगोन गिबियाव मिथिबाय आंनि मुङा मनि बसुमतारी फाग्लाया लाजिथाराबो एभ्रि सेन्टेन्स खुलुमबाय आंनि मुङा मनि मोसाहारि इहि आदाया लाजिथाराबो आं आग्रामगुरि गामिनिफ्राय फैदों हिहि आदाया लाजिथाराबो लाइजाम सोग्रा थावनि बेटबारि इहि आदाया लाजिथाराबो लाइजाम सोग्रा पिन नं 7811327 इहि आदाया लाजिथाराबो जोब्बाय दे देग्लाय फंबाया हो फंबाया दो खुलुमबाय ओइ र कन्डिशन दङ मासि आथुर नै जाम्बि आंनि मुङा जुवेल बसुमतारी ओइ जामि आंनि मुङा मुर्सि जुवेल बर' आरो आंनि गामिया ए बाथ्रायालाय नै जाम्बि ओइ जामि आंनि मुङा मुर्सि करंकाटा मा नाम होनदो करंकाटा नोंनि नामा गामिया अ गामिनि नाम दे कन्टिनिउ आरो लाइजाम सोग्रा बरखाग्रा ओइ जागायनायालाय नै जाम्बि ओइ जामि लाइजाम सोग्रा बरखाग्रा पस्ट अफिस बरखाग्रा लाइजाम सोग्राया पस्ट अफिस नङा नामा आरो गोसोआ बोरैबा दरसि दरसि मोनदों मोनदों हबियालाय हबिया मा नोंनिया मा खालामना मोजां मोनो ओरैनो थानानै बक्स दामलाबायो ओरैनो थाना बक्स दामो एमिन लाइबालाय मा हा डिजे वाला नामा हा सल' खनो एमिन लाइबा मा जिउनि थांखिया डिजे वाला मा जानो सानो इयुनाव कन्ट्रेक्टर कन्ट्राक्टर बा सिख्लाफोरा उन उन खारफासिगोन देग्लाय फैसा जारौनिया एमिन लाइबा मा मास्टार जानाय मास्टार जानाय एलपि स्कुल ना हाई स्कुलनि जेराव मोनो बेयावनो जेराव मोनो बेयावनो दा फंबाया कन्ट्राक्टर मोनसे कन्डिशन होनि आं बिनानावा जाय स्कुलाव मास्टार मावो बै स्कुलाव बे फंबाया बिल्डिं न' लुनायनि कन्ट्राक्ट लानो थांदों बेयाव बिनानावखौ नुयो मिसखौ नुनानै फंबाया जि गोसो थोबाय गोसो थोनानै दा बै गोसो थोनायखौ गोसोनि बाथ्राखौ बिनानावनो फोरमायनांगौ
लागा थांदो स्कुलाव खोनायासै सार मा होनदोंमोन आइ मनिटर दिया नायनाखि नोङो स्कुलाव मिस नों स्कुलाव मिस नालाय नोङो स्कुलाव फोरोंनो थांदों नों फोरोंनाय स्कुलाव नैबे फंबाया जुवेला कन्ट्राक्टर नालाय बेयो बिल्डिं लुनायनि थिखा लानो थांदों कन्ट्राक्ट लानो तो बै समाव नों क्लास खालामबाय थानाय समाव बियो खिरखिजों नोंखौ नुहुरो खिरखिजों नोंखौ नुहुरना ओरैबायदि गोसो थोबाय जेब्ला नों क्लासरुमनिफ्राय ओंखारो अब्लाना बियो गावनि गोसोनि बाथ्राखौ नोंनो फोरमायगोन बुझलेन ओके क्लास खालाम क्लास खालाम सानैनो बुंनो हाया मानो आं खोन्थानो सानैनो खोन्थानो हाया नोंखौ आं नुनानै मोजां मोनबाय आंनि गोसोआ नोंखौल' नांगोन थानो हाया नोंखौ नुवाब्ला गोसो सौग्राव फैबाय थायो दानिया बिनानावनि फिननायालाय मा नोंबो मोथो मोथो मा होनदों नोंबो मोथो मोथो ना मा होनदों मोजां मोनबाय मोनबायनो गर्लफ्रेन्ड दंना गैया गर्लफ्रेन्ड होनबा सासे लायबावनोसै सासे लायबावनो वा लांफै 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 बोरो बिबारा गथायदो हान्थु खरायनानै स्ल' मसनाव प्रपज खालामदो बिनानाव फार्स्ट सेम होमबा इन्ट्रडाक्सनखौ होग्रोदो दे मा होनदों सिनायथिखौ होग्रो सिनायथि होनायनि सिगां नों बुं खोनायाखै मा होनदों सिनायथि होनायनि सिगां सिगां आयौ हाबाब आंनि मुङा आमुक आयौ हाबाब आंनि गामिनि मुङा आमुक दे आयु हाबाब आंनि मुङा धरना दैमुखि रानि मोसाहारि आयु हाबाब आं कक्लाबारि हाई सेकेन्डारि स्कुलनिफ्राय फैदों आयु हाबाब आंनि गामिनि मुङा कक्लाबारि आयु हाबाब आंनि लाइजाम सोग्रानि मुङा कक्लाबारि आयु हाबाब आंनि लाइजाम सोग्रा अनजिमा नाम्बारा 781330 जोब्बाय साथामनावबो मोनसे माबा सोंनि आं नोंसोरनि कक्लाबारि सापागुरि कलेजनि गोरायुंनि मुङा मा प्रिन्सिपाल सारनि मुङा जौस्रां बाग्लारि नामा सार बसुमतारी नोंलाय गोरायुं सारनि मुङा नोंसिनिया कक्लाबारि सापागुरि कलेजनिया जौस्रां बसुमतारी जारौ जौस्रां बर' जादोना बसुमतारी नङा नोंसिना लानजाया गोलावद्राय जादों BORO जोबो
दा सोर सासेखौ लागोन नोंलाय आंथ' गोसो थोफेरलायाखैबो थोफेरलायाखै नोंसोरलाय गोसो थोफेराखै थोफेरथाराखै इसेबो नोंलाय थोबाय थोबायनो दंना गैया दालाय दङ आयु होमबाथ' नों गोसो लानांसिगोन नोंबो गोसो थोफेराखै जारौआबो गोसो थोफेराखै सानैजों गोसो थोलायलायदो दे प्रप'ज खालामदो दे होमबा हान्थु खरायलायनानै लागाव स्ल' मसनाव आं मिथिया सोरां नोंदि आंखौ बेसेबां मोजां मोनो जारौनिया रिजाल्टआ येस अर न' अके थ' हा? दिनैनि थाखाय अके दिनैनि थाखाय अकेनो सानसेया नोंनि जाथ'बाय होमबाथ' दानिया सानैजों मोसानांसिगोन नोंसोरो सानैजों मोसा मोसा ओंखारबोदो दे हरेश्वर इउ आर ए डक्टर आइ एम ए ड्राइभार सल'खौ दामनानै हो इउ आर ए डक्टर आइ एम ए ड्राइभारा जारौ सासेया फैनो हासिगोन दे थेंक इउ नोंसोरा एबार हरेश्वर सल'खौ एसे मोजां मोजां दामनो मानो आं न'आव मोजां मोजां दामबाय थायो दे मा जाखो दे जा मिउजिशियानफोरानो दामना होदो दे लागायदो सल'खौ मोजाङै माबाना हो